बोथिसे लायनोसै स्रायनो दाउ लकेलदो पियर लकेल दाउ न'निनो मा होनो इखो ओंखाम खालाय माबा माबि जानानै देरनाय नै दानद्रायाबो पुरा प्र' एक्सपार्ट बेखौ जुदि देनां बया अनजागोन इयो दाउ दाननायफोराव मोजां ना गोब बोथिसे होना होनसै आलु देवनानै आलु देवनायखौसो गोथाव मोनलै नर्मेलनो लकेलफोरखौ दे बे जाबाय अमानि आदार एसे गोबायबाय न'फोरखौ खिन्थु रायजोफोरनो ओइ गोबायबाय न'खौ नै जोंहानि गोबायबाय न'खौ एसे नायदो नै बिमायाबो हाराव जालांबाय बारग'ग' हाराव बारग'ग' जालांबाय हाथायानो गैया थाइनैसो ओरैनो माबानाय हाथरखि नुजानाय न'फोरखौ एसे नायना होदो हाथरखि नुजालायनाय न'फोरखौ एसे नुबाय होमबा ना नै इथिंजाय लेसि नङालै जाम्बि गरसिसो इसान दाग्रा इसानसालि सोरबा दा उन्दैफोरा नुवाखैबो जानो हागौ नैबे जाबाय इसानसालि बिमाया दाबो दायो बिमा दानाय गामसाखौनो गानो दाबो बायना गाननो गोनां गैया नै लकेल हासार अर्गेनिक हासार इयो मोसौनि नै मा होनो गरसि मैगं नै इसिंनि इन्जुरा उनथि बाहेरथिंबो माबायदि नै आं भिडिअ खालामबाय थानायखाय आंना मेदामा रोङा गारानो दांफ्लादो गैखाया गोदो मालाय हिन्जाव नागिरबाथाय माबा नागिरोमोन हिसान दानो रोंनाय माबानो रोंनाय गैया जिर'सो आंना आं भिडिअ लाबाय थानायखाय दांफ्लादो ओरैनो सोर सोरना हिन्जावफोरा हिसान दानो रोंगौ एसे कमेन्टफोराव फोरमायहर आंना रोंखाया दै दांफ्लादोसो रोंगौ नै दांफ्लादोसो रोंखाया दांफ्लादोसो नै बे आबै थाग्रा जों फोथारबारि नै जाना बुरिया नै इ बुरि आबै बुरि जानि बाबानि बिमा बाथौ फुजियादै जोङो बोलि बाथौ फुजियो जों दासिमबो स' बेनो जाबाय जोंहानि न'आ नै दा बेखौनो होख्लायनोसै बोथिसे एक्सपार्टनिखौ खनसे जोबां जाबायानो ना 3 मिनिटावनो सेस दाउ मासेया मेजेम गोन दंस'ना दाउआना एसे गोथाव जागोन ना दैयां दे जों जानोसै जों दा गोथाव बोथिसे जानोसै बाय बाय